निगाश नार्जारी नोंथांमोननि गेजेराव आंखौ मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय थ' दिनैनि भिडिअआ अबेनि सायाव नोंथांमोना आंनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मिथिखाबाय जानांगौ थ' थेवबो आं खनसे बुंनानै होनो दिनैनि भिडिअआनो जाहैबाय अक्ट'पास बेदर जाहैगोन आगै नाफाथिया अक्ट'पास बेदर लाबोदों गाव ब्लग बानायनो थाखाय लाबोदोंमोन थ' बिनिनो आंखौ जानो होननानै लिंहरदों थ' बेयावनो आं थांनो थाखाय रेडि जाबाय थांनो नागिरदों बिदिनो फिसा मोनसे ब्लग नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामनो होननानै लानाय जाबाय थ' आं अलमस्ट रेडि जाखाबाय आं दुगैखांनानै ड्रेसेस गानखांबाय दायो थांनोल'सो बाखि आं थांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै मिजिंथिबाय लोगोफोर नै आं ओंखारबोबाय गारि सालायदों आरो ना हारसिंसो नै लोगोफोर मेन लामायाव मोनफैबाय ओरैजाय जोंनिया खारनानै हाबफैबाय आङो ओमफ्राय दा गलफा मोनखासिगोन आरो ना लोगोफोर गलफा मोननायनि लोगो लोगोनो आगैनियाबो रुमा बेसे गोजानाव नङा खाथियावनो थ' थांबाय थानोसै नै लोगोफोर सर्टकाट लाबाय आरो ना बिग्रोनाय थाबाय भिडिअनि गेजेराव हाबनायनि थाखाय आं बेखौसो मिथिहोनो लादों रौता सारियालियाव खगेन शप होननाय मोनसे दखान दङ बेयाव दायो बयसफोरनि अभार साइज लंपेन्ट लाबोदों थ' नोंथांमोना जायहा उदालगुरिनि सिङाव दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थ' रौता सारियालियाव फैनानै लांफैनो हागोन दखाननि नामा खगेन शप बिथांनि आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरो लंपेन्टआ ओरैबायदि मोजां आंथ' बिदि अभार साइज लंपेन्ट गाननानै जोबोद मोजां मोनो थ' आंबो थांगोन बेयाव दखानाव आंबो थांगोन भिडिअ आं लाबोबावगोन नोंथांमोना जायहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव दङ थाबैनो नायहैदो माखौथो नेनानै दङ ना लोगोफोर दाथ' गरम सिजन आरोना बे लंपेन्टआ गाननो ओरैबायदि मोजां आङो बिदि लंपेन्ट गाननानै जोबोद मोजां मोनो आंहा दंबो आरो आं दा लायबावगोन आं थांगोन दखानावबो ओमफ्राय दा नोंथांमोनाबो फैदो आरो लांफैदो आं कन्टेक्ट नाम्बारखौ स्क्रिनाव होनानै होगोन आरो डिसक्रिपसनावबो होनानै होगोन थ' जायफोरा गोसो दं बिथांमोना थांनानै खनसे भिजिट खालामनानै नायहैबानो जाबाय रौता सारियालियावनो आरो रौता सारियालियाव फैनानै बिथांखौ कल खालामबानो मोनगोन थ' भिडिअखौ आं एसे क्लिप होनानै देखायनानै होनो नाजादों नायबानो जाबाय ससे होनानै होगोन आङो अभार साइज लंपेन्टफोरा सफैजोब्बाय बे मोनसे कालार पुरा मोनब्रै कालार दायो बर्थमान सफैदों बे मोनसे कालार मोनसे लाइटआवबो फैदों हानायमानि लाबोगासिनो कालारखौ खिन्थु मोनाखै बेफोरो दिनै सफैदों माने गोदान बे लाइट एकदम लाइट माने कालारा मोनसे जाबाय बे आरो डार्क एसे डार्क ब्लू आरो बे मोनब्रै कालार फैदों दायो बर्थमान जों दायो लंपेन्टफोरा हाबगासिनो सुसफोरा बिदिन प्रिन्टेड टि सार्टफोरा हाबगासिनो माने दायो गरम बोथोरनि लाबसारफोरा रौतायाव दुकाना खबर लाबानो जाबाय सोरनोबा नांगौबा थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन जायफोरा नांगौ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय नोंथांमोना लांफैनो हागोन आरोना थ' लोगोफोर नै फाइनालि मोनफैबाय बाजाराव थांनो ओंखारदों
Komputer kelas. Tengah gimana sih le? Pernah nih, sase actress pilih baik. Hai, आरो बे आदा निकासनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो बयबो। Thank you, बहुत thank you, धन्यवाद। आरो 100 बोसोरसो जोरबावथो ना मा होनो? ओमफ्राय आं मोनसे खोथा बुंनो रायजोफोर, सरि लोगोफोर, माने रायजोफोर, आं ओरैनोसो बुंदोंमोन आरो देमालिस बुंदोंमोन। नोंथांमोना मा सानमारखो आंनि खोथाखौ मानिमारखो ना माखोसो आं मिथिला, खिन्थु आं ओरैनो पानि एसे ओरैनो जकिंसो होदोंमोन आरो सरि। खिन्थु आंखौ मोजां मोनग्राफ्राबो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो आदानि चेनेलखौ। आदाया माने बिराद मोजां आरो माने मा होनगोन बिदिखौ, बिराद मोजां करिय'ग्राफार, बिराद मोसानोबो रोङो, ओमफ्राय टेलेन्टेड आरो सोबावबो, खिन्थु दावगानोसो हायाखै गावनि टेलेन्टखौ देखायनो थाखाय माने खाबु बांद्राय मोननाय जायाखै आरो। स' गावनि चेनेलनि गेजेरजों बिथाङा माने गावनि टेलेन्टखौ देखायलांगोन। बिनिखायनो नोंथांमोना बयबो सापर्ट होलाय, गावजों गाव सापर्ट होलायबासो जायो। ओमफ्राय माने साबस्क्राइब खालामना होदो अननानै, आरो आंनिखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो। मनिका हाज'वारी। आंनि चेनेलनि माबाया नामा जाबाय मनिका हाज'वारी आरो। बयबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै। आंबो गोदानसो, बारा नङा। टेलेन्टेड, आं गावगायखौनो टेलेन्टेड होननानै तारिफ खालामना लादों। मानो होनब्ला नै दङ 7 गोजो रावबो तारिफ खालामाखै, बेनिखायनो गावगायखौ तारिफ खालामना लाबाय आरो ना लोगोफोर गाज्रि मोननाङा। नङा बिराद टेलेन्टेडखा, आंथ' बिराद मोजां मोनदों। ओंखायनो माने बिजोंनो मोसानाय फोरोंजानोसै आरो, ओंखायनो लिंहरदों आरो। नायदो आरो, आं आदाजोंनो मोसानाय फोरोंजागोन जैदा दे। मेकआप आर्टिस्टआ आंखौ मेकआप होसिगोन, फोनसिगोन आरो ना। नै रेडि दे। नै गामसा गानबाय, रिल्स बानायनोसै मोननैसो। इथिंबो नै एक्ट्रेस सासेया नै दख'ना गानगासिनो आरो इदि सासे। फैबाय बेदरा फाइनालि फैबाय। अन्थाइ बिखा नङा ना आगै, अनफावरि आयै नै गोथाव लाबोना फैदों। मैखुन octopus bedor. Agak misalnya lemang numin cibe, ang blog lagan bay, orebedi challenge be man siapa tuh? Ang bulan sih, gurung zabur beana. Bayin, gansi. Ayo tuh macam mana? Kita cari tira kaya dana lah, siang. Ayo bayar dari gua, jangan kalau lagi aku. Nah, ayo tuh macam mana? Kita gurung bisa, baru. Iya, hasilnya ya. Nigash Najari ini subscriber per, ompray mana? Ang rumah pui belum dengar, ompray. Kyonosei? Nih, octopus. Nih, octopus bedor. Boleh nade kamu sih nong gitu. Deh. Mau jalan lain nama? Yang twin deh, yang cim kena zakang bayu sekarang bario. Boleh jalan, munci. Nih, jangan logofer. Jalan. Nih, finally ini octopus mau jabai leh. Octopus bedor, agi Phanthaosri neo. Mojah.
Nigash Najariनि subscriberफोर मा होनो आंखौ रुमाव लेंहरनानै माने octopus बिहरदोंमोन आरोना आं जानोथ' हाबाय आं ओमफ्राय बिसोर जानो होननायखाय आंबो दोननानै आं जानांगौखिनिखौ जाबाय ओमफ्य बिनि उनावहाय बिहरदोंमोन आरो ओमफ्राय आं दा रुमाव मोनफैनानै बेखौ होफैबाय आरो दाबो जागासिनो आरो नै ओमफ्राय आंनि चेनेलाव नुगोन ओमफ्य बिथांनियावबो नुगोन आरो नै जाजोब्बाय आं गिदिरखौ जाबाय ओमफ्य बे फिसाखौ इसिन लाबोबाय आं आंबो जाबाय बहुद जाबाय खुसिफ्राव बिदि जानाय आं जानो मा जाया बेफोरबायदि लिथाव मोननायखौ जानांगौ ना मानो जाया जानांगौ स्मार्ट जायो स्मार्ट नै जाम्बि नै octopus जाबाथाय मोखां सिथर खारोनो स्लिम जायोनो ओमफ्राय चाइनिस बायदि जायोनो आंना सिथरानो थाबजोबदों माबा जाया आंबा बेखौ जानानै लोदो जाखासिगोन लोगो जासिगोन जादों आगैया आगैनि भिडिअ नुगोन नै तामाम गोथाव बिसानोसै दा नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जोंहा आदा निगाश नार्जारिनि इउटुब चेनेलखौबो थाबैनो ग्र' खालामना होदो थाबैनो हाजारसे होदो थांसिगोन ओमफ्रायो आं माबा मोनसे लाबोदोंमोन आं बेखौथ' दहाय बुंखाबायना ओमफ्राय भिडिअआवनो नुगोन आं मा लाबोदोंमोन आं octopus लाबोदोंमोन आरोना बिसोर जानो होननायखाय ओमफ्राय दा लाबोबाय जाबाय ओमफ्राय आंबो न'आव थांफिनगोन आरो रुमाव फैब्रबदों आङो बिसोर लिंहरनायखाय ओमफ्रायो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै होलायबानो जाबाय आरोना जोंहा आदानिखौबो थाबैनो ग्र' खालामना हो माथोना बर'जों बर' बिदिनो अनलायनांगौ आरो ओंखायनो आंखौ जेरै अननानै सापर्ट खालामलाङो बेबायदिनो जोंहा आदानिखौबो खालामलांबानो जाबाय आरो जोंहा आब'निखौबो ओमफ्रायो जों ज' थायोबा जों साथामनि भिडिअ नुलायबाय थाखासिगोन बर्थमान ओमफ्राय नायबाय थादो आरोना लोगोफोर जोंनि चेनेलखौबो ग्र' खालामनानै होदो थाबैनो सब बयखौबो थाबैनो लोगो मोनफिनलायगोन आरो जों ज' थायोबा थेंक इउ स' माच बाय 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 दिनैनि भिडिअआ बेनोसैमोन थ' बिसिनोसै जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच थ' दिनै भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'सिगोन आरोना लोगोफोर